Hai लोगोफोर, नै जोंहा आनारसनि रोसि बानायदोंमोन। Hai लोगोफोर, नै जोंहा आनारसनि रोसि बानायदोंमोन। बे आनारस नोंथांमोना गोबाङानो सेरेब जखाय लोङो एमाव होनाय, नाथाय एमाव होनायखौ लोङोब्ला नोंथांमोना देहाया गाज्रि जानो हागौ। बेनिखायनो न'आवनो मोजाङै आनारस फिथाइ, थाइजौ फिथाइ, लिसु फिथाइफोरनि जौ बानायनानै लोंजायो। नै जोंहाबो बानायदोंमोन। बे एमाव गैया, बेखौ लोङोब्ला नोंहा देहायाबो गाज्रि जानाय नङा। नै दा जोङो सरनोसै। गोबाव सम जाबाय, मास मोनथामसो जाबाय बेखौ दोननाया। दा मास मोनथामसोनि उनाव बे तैयार जाबाय, लोंजासिगोन। फुरा गोदै गोथाव जाखायो। जायफोरा जौ लोंनायखौ गारनो हाया, सानफ्रामबो जौ लोंबाय थायो, गारनो होननानै सानदों नाथाय गारनो हायाखै, नोंथांमोना बेखौ न'आवनो बानायनानै ला। नोंथांमोना गावनि फिसायफोरनोबो बानायनानै होनो हागोन, जाहाथे एमाव होनाय जौखौ लोंनायनिफ्राय बासायनो हागोन। नोंथांमोना बेखौ बानायनानै दोनोब्ला सानफ्रामबो एसे आधा काप लोंहो, होमबानो बिथाङा जौ लोंनायनिफ्राय कमप्लिटलि गोजानाव थागोन। नै जोंनिया आनारस रोसिया जाबाय, दा बेखौ लोंजासिगोन लोंनो गोसोबा। फुरा जौ बायदि मोनलोंखायो। बेखौ बारा लोंबाय गिलाससे लोंदोबा सिखारनो हाखानाय नङा।